गिबियावनो आं नोंथां चेनेलखौ साबायखर होदों आरो नैथियाव जोंनि बर' हारिमानि जाय बिमा बिफाया बर' गुदि फरायसालियाव गावनि गथ'खौ फरायसा होनानै बर' हारिमानि गेरेमसा हारि दानायनि खिलि होजेनबाय आं बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो सिबिनाय जासिहरग्रोदों। नैथियाव बर' हारिमा आफादफोरनिसिम आंनि सिबिनाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय जाबाय। आं बे प्रेस मिटखौ जि आं गथ'फोरखौ फोरोंनाय मोनसे निपुन अखम एफएलएन दानि गोदान सोलोंथाइ खान्थिनि फरायसालि दरखं बिद्या प्रवेश बेयो नार्सारि क्लासनि आरो से थाखोनि सरजाबनानै बिनि डेमनस्ट्रेशनखौ आङो खालामदोंमोन आरो बेखौ आङो थांनाय 5 डिसेम्बरनि 2023 मायथाइनि डिसेम्बर दानाव आं सानबा ट्रेनिं लादोंमोन। बेनिनो सानथाम ट्रेनिं लाखांनायनि उनाव सानथामखौ फरायसालियाव डेमनस्ट्रेशन खालामनो होदोंमोन। नाथाय जोंनो अफिसा बिजाबखौ गथायना होनो हायाखैमोन मानोना आं माजबाद ब्लकनि बे माजबाद ब्लकआव बे बिजाबफोरा सफैयाखैमोन। नाथाय बे बिजाबा जों ट्रेनिं लाखांनायनि उनाव 22 डिसेम्बराव बिजाबा सफैदों। 23आव सिआरसिफ्रा लानानै थांदों आरो 24आव जोंनि फरायसालि राननानै होदों आरो बिथांमोना जोंखौ खावलायदों जे बे बिजाबखौ गुनु उत्सवनि थाखाय एक्सटार्नेल नायबिजिरनाय जागोन। बेनिखायनो नोंथांमोना बे बिजाबखौ लानानै फोरोंनाय डेम'खिनिखौ जोंनि एफएलएन ग्रुपआव हरनांगोन आरो बिदिनो जोङो हरबाय थादोंमोन। नाथाय आं फोरोङै जि गोरोन्थिफोरखौ नुदों आं गावखौनो थारमाने मोनसे इमोसनेल सोमजिदों आरो बे गोरोन्थिफोरनि नुनाय गेजेराव आङो मोनसे गावनो थारमाने इमोसनेल आं आफादफोरखौ बोराबनो हमदों, आं गावखौबो बोराबनो हमदों। बेयावनो गथ'फोरखौ फोरोंनो आङो लाजेनबाय आरो बे डेम'खौ एसे बुजिनो हानाय बायदि खालामनायनि मोनसे आंहा आं थि खालामना लाबाय। बे जादों थांनाय 11 डिसेम्बराव उदालगुरि जिल्ला बर' गुदि फोरोंगिरि आफादाबो आरो बे बिजाबनि सायाव सावरायबाय। मानोना जों ट्रेनिंनि समावबो बे एफएलएम डाइरेक्टरनि बायद'नो जों गथायदोंमोन। एफएलएम कनसाल्टेड पार्सन डक्टर सुभाष राभादोबो जों सावरायदोंमोन जाहाथे बिजाबा सोलायजायो आरो थि मोनसे गुन गोनां सोलोंथाइ होनो हानाय बायदि बेखौ खालामनो हायो आरो जोङो गारां हांखो खौरां हांखो बेनि थि मोनदांथिनो गथ'फोरनो होनो हायो आरो गथ'फोरा गोग्गो सोलोंथाइखौ मोनो। बेखौ नुनानै जोंनि बर'नि बिमा बिफाफोरा जोंनो गथ'खौ होयो बे नोजोरखौ जोङो सावरायदोंमोन। बिब्दिनो 12-13 अक्ट'खालि जोंनि उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि थान्दै मेलाव जों थांखि गथायदोंमोन आरो बे थांखियाव गोख्रोङै लिरदोंमोन मिरु आफादनिसिम गथायहरनो। बेनि उनाव जानो गोनां बक'नि थान्दै मेलाव आं दुलाराय बर' गुदि फोरोंगिरिनि आफादगिरिखौ आरो नेहाथारिखौ गले गले खावलायदोंमोन खोब गोनांथि जोंहा थांखि दङ बेखौ बर' थुनलाइ आफादनो गथाय। नाथाय बिथांमोना बे आंनि खावलायनायखौ इसेबो गनायासै आरो नाजावासै। बेनि उनाव जोङो जेब्ला गासै गुगोल नेटआवहा नायबाय बेयावहा मोनसे एप दङ नोंथांमोना नायबाबो नायनो हागोन स्कुल इभेलुएसन फराम होनना बुंनाय। बेयाव जों बेखेवनानै नायदों गासैबो जोंनि बर' फोरोंगिरिफोरा गुदि फोरोंगिरिफोरा बे बिजाबखौ आं बाहायदों, बे बिजाबनि सायाव फरायसाफोरा गुड एसेभमेन्ट मोनदों बेबायदि मोनसे कमेन्ट लिरनानै हरजोबदों। बेयाव आं बांद्राय गावखौनो थानो हायि जादोंमोन आरो बिथिं बर' गुदि फोरोंगिरि आफादनि आफादगिरिया जेथिया गनायासै
बिथांमोननो नैबे कनसेप्टफोरखौ हरनो थाखाय आं भिडिअ खालामनानै हरदोंमोन। नाथाय बे भिडिअ खालामनायाव आंहा फटकरि मोनसे इमोसनेलाव फैदोंमोन। मानोना बर' थुनलाइ आफाद जोंनि एकदम गिदिर आफाद जेने बर' फरायसा आफाद बिथांमोनानो बर' बिजोंनि मैखोम थांनाय थैनायनि बिबानखौ लाबोगासिनो दङ। बिथांमोना मानो बेखौ एसेबो आं खोनानो मोनै बा जेबो ग्रुपाव नुनो मोनै बा निउसाव मोनोमोन मानो जाखो बेबायदि आं बिथांमोननि मुंखौ गाज्रियै बुंनाय जादों। मा होननानै बुंदों आङो जे बे गथ'फोरखौ बुंदों आं बे बर' साहित्य सभा आरो एबसुनि मुं खोनादोंना बिथांमोनानो बे थाइजौनि मुंखौ गोदानै बर' रावजों आइ मुं होबाय होननानै आङो बुंदों। नाथाय बे आंनि खोब दुखु गोनां जादों आरो आं बेखौ गाज्रि मोनसे सोंखारिनाय जादों। मानोना बर' थुनलाइ आफाद आरो बर' फरायसा आफादा बे मालाबाबो थाइजौखौ आइ मुं होआखै। नाथाय बिथांमोनखौ आङो मोनसे गिदिर बदनाम होनाय जादों। मानोना जों फोरोंगिरिखाय जोंनि ट्रेनिं बायदि आनि कनसेप्टखौ होनो थांनायाव जोङो बे थाइजौखौनो आइ होनना गथ'फोरनो दिन्थिनो गोनां जादों। जुदि बेखौ थाइजौ होनना बुङोब्ला बे थनि कनसेप्टआ फैयो। जेरै आं दिनै गोबां सावरायदों आरो आं सावरायगोन हेफाजाब होगोन बर' फरायसा आफादखौबो हेफाजाब होगोन आरो बर' थुनलाइ आफादखौबो हेफाजाब होगोन। आरो बे लेखाफोरा जादों हुद्दुहै बे सोलोंथाइ खान्थिनि गेजेरजों जि मेथडफोर दोङो जाहाथे फरायसाफोरा गोग्गोयै गुन गोनां सोलोंथाइखौ मोनो। नाथाय आंनि जि सोंखारिनाय सोदोब बेनि थाखाय आं दिनै बर' थुनलाइ आफाद आरो बर' फरायसा आफादनि खाथियाव आङो निमाहा बिनाय जाबाय। आरो आं आसा खालामो आंनि बे हारिनि थाखाय इमोसनेलि मोनसे गथ'फोरनि बर' गुदि फरायसालि जोबलांनाय गथ'फोर खमायलांनाय बेखौ नोजोर बोनानै आं गावनो सानखांनाय फैदों। आं बिथांमोननियाव दाबो हाजारबार क्षमा बिगोन बे आंनि गोरोन्थि जाबाय होनना आं स्वीकार खालामो। मानोना आंबो सासे गुदि फोरोंगिरिल' नङा। आङो खोला एसिया महादेशनि एडुकेसन कनफारेन्सआव बाहागो लानाय आंबो बिनि मेम्बारसो। भारतनि गुदि फरायसालिनि सासे आंबो मेम्बारसो। बिदिनो दुलाराय बर' गुदि फोरोंगिरि आफादनि आं सासे लेङाइ आफादगिरिसो। खिन्थु नैबेबायदि गुबुन आफादफोरखौ आङो सरजाबनाङामोन। नाथाय आं दुखु मोनदों आरो आं दिनै खोथा होदों बे बिजाबफोरा सिरिबाङै बिथां सारमोननो आं दिन्थिदों जे बे सोलायनांगोन बेबायदि बेयो सिरियालि फैयाखै बेखौ आङो बिथांमोननो दिन्थिदों। आं गावनो स्वीकार लादों। आं 18 किल'मिटार आथिंजों थांलाय फैलाय खालामनानै बर' बिजोंखौ आङो सोलोंनाय मानसि। आं हाइ स्कुलखौ फरायनाय मानसि। आं मेट्रिक परिखाखौ थांलाय फैलाय आथिंजों होनाय मानसि। आंनि गथ'खौ आङो 14 किल'मिटाराव लांनानै आं बर' बिजों फोरोंनाय मानसि। बर' बिजोंनि सायाव आंहा अननाय दङ। आं मानोना मोनसेल' सोदोबखौ मिथियो जोंनि बुहुमाव सरकारजों संबिधानजों गनायजानाय 8 शिड्युल लेंगुवेज जाय हारिया दङ बे हारिखौनो हारिमा होननानै बुङो। आरो जायहा फरायसालि गैया बिसोरखौ हारिसा होननानै बुङो। आरो जोंनि नर्थ इस्टआव मोनथामल' हारि आरो मोनथामल' बिजों राव दङ। बे जादों मणिपुरि, बड' आरो एसामिस। बेनि गेजेराव जों बड'आ बुहुमाव सिनायजानाय मोनसे हारिमा। बे हारिमाखौ आंहा गोमालांजानाय खहा जानाय जोबोद गिनाय मोनदों। मानोना आङो गोबां देशनि मानसिफोरजों आं सावरायदों। बेनिखायनो नरेन्द्र मदिजों आं सावरायदों। बिथाङा मोनसे स्रा बाथ्रा बुंदों जाय फरायसाया जाय बिजोंजों फरायो बेयो बे हारिनि मानसि जायो। जाय फरायसाया जि आयदायाव फरायो बेयो बे हारिनि मानसि जायो। दिनै जोंहा बेखौ नोजोर लाखिनायनि सम सफैबाय। आं अरायसम बर' थुनलाइ आफाद बर' फरायसा आफादनि खाथियाव आं निमाहा बिदों आरो नोंथांमोनजों
लोगोनि मानसि जायो। दिनै जोंहा बेखौ नोजोर लाखिनायनि सम सफैबाय। आं अरायसम बर' थुनलाइ आफाद, बर' फरायसा आफादनि खाथियाव आं निमाहा बिदों आरो नोंथांमोनजों लोगोसे हाबा मावफिननो मोनगोन आं खाबुखौ बिफिननाय जाबाय। बेनिखायनो आरो आं गासैबो जोंनि बर' रायजो राजाखौ आं खावलायगोन, बे बिजाबफोरा आरो मोजाङै सोदांनानै फैगोन आरो बेजोंनो जोंनि हारि रैखाथिखौ जों खालामनो हागोन। जायहा बिजों दं बेहासो हारि दं आरो बे बिजोंजोंनो फरायसा जोनोम जायो आरो बे फरायसाया हारि जौगानायनि, सोलोंथाइ जौगानायनि हाबा मावो आरो जायहा बिजों दं बे बिजोंनिफ्रायसो थुनलाइ जोनोम जायो। थुनलाइखौ बुहुमाव मान मोनो आरो बेहा माननि जायगा थायो आरो बे थुनलाइयासो, बे बिजोंनि गेजेरजों थुनलाइ जोनोम जानाय लोगो लोगो बे थुनलाइयासो बर' हारिनि हारिमुखौ संरैखा खालामनानै लाखिनो हायो। बेनिखायनो जोंनो थुनलाइ आफाद आरो फरायसा आफादा जोंनि हारिनि बयनिख्रुइबो देरसिन आफाद। बेनिखायनो आं बिथांमोनखौ अपमान खालामनाया आंनि थाखाय मोजां जायासै। आं थेवब्लाबो बिथांमोननिसिम निमाहा मोनगोन होननानै दिनै आं मिजिंथिबाय। जोबनायाव आं बेखौनो खावलायनो लुबैदों दि जोंनि माहारियारि आफादनि बर' थुनलाइ आफाद आरो बर' फरायसा आफाद बिथांमोननि सेराव आङो निमाहा मोनगोन होननानै मिजिंथिबाय आरो आं निमाहा बिनाय थाबाय। गोजोन्थों।